जों जतन साइमनो प्राय नरम साइमनो मिया 2 तारिखो जे आसामाव डिमा हाउस डिस्ट्रिक्ट एक्सिडेंट माने जे बास गंसे एक्सिडेंट माने आरो गोबां कैंडिडेट फोर थांना थानाय रं बर' आरो एक्सिडेंट गई जों बराबर ठीक है साइमानखा अब मैं सिक्किम मैनेजिंग डायरेक्टर बाय त्रिपुरा स्टेट कोऑपरेटिव बैंक मैनेजिंग डायरेक्टर malaikha साफायदे कैम जों आबनो बनो साका जे आरो जे विक्टिम तंनाय कैंडिडेट रखनो कम्पेनसेट खालायनांगौ ताई जे डिजीज पर्सन नं लुकुमनि आप जे कमाय थांनाय नं लुकुमनि लांमा तय थांनाय नं लुकुम बरकनो साकरि एबायसा खायरनान बागै ताई स्पेशल एग्जाम बा बंनि बागै जे विक्टिम परीक्षा रिमायाव एक्सिडेंट नगने परीक्षा रिमालिया बंनि बागै एग्जामिनेशन अरेंज प्लान बाय जों कक सालायखिया ताई बरबनो प्रम एक्शन नाहानाय सावो अलरेडी बरक नाहानाय एग्जाम नाहानाय बरक बंगलि स्पेशल बाबे नाहानाय नि बकक रखा ताई कम्पेनसेशन बाय चाकरि बाय इनके बरक सुनो कक रखाबन साका ओ जे डिमानो बरक बंनि बोर्ड ऑफ डायरेक्टर मीटिंग बंनि मीटिंग कक सालनाय बरक जानो खनाय बर्तामुक दिसन नि आपुनो किन्तु नायनाय आबन तिने कम्पेनसेट खायना बाय नायनायनि तिने ब मैनेजिंग डायरेक्टर कक रखा ताबुक ताई कायसांके जों बंगलाबन साका जे ओ परीक्षा रनानि नेक्स्ट टाइम केजन क्लाइडिंग ini saka tambai borok thaime taklang infrastructure krini bagin saw kabon lasime sisa seng saimang ka tambai ke tripura hawo kaisabon lasime sisa bebagai 19000 candidate nos accommodate khaine ni capacity kri tripura hawo infrastructure krai ama belai khala lasime sisa tripura thani boroni bagai ei sarkar borok dai yaboni bagai sarkar tambai ke 19000 candidate no accommodate khaine ni tripura hawo kaisa capacity krai जों तिनी साइड दं डिजिटल इंडिया जरजाना हाय गोमा केन अलमोस्ट जोंनि कमानि खायना दुगायाव बेलाय लाखिनो सिसा तिनी अमो बेबा सरकारनि दाय रेसपन्सिबल बरक तिनो इन्सिडेंट दं माने आबो गाबन बागिनो जों कक सालमानि आकल ताबो बरक नायने एबा मैनेजिंग डायरेक्टर बसाका बरक बोर्ड ऑफ डायरेक्टर कक सावैनाय कम्पेनसेट खायना बाय बरक आबन बरक साइड दं माय अच्छा खना माने ओ थैनाय कि एग्जाम रन थांगमा मेदा नाकि बके आलकानि सामनो थांगोन दा थैनाय ब एग्जाम रना बागरे थां आमो सोमो कनफार्म या केनो ब बिनि एग्जाम नि कैंडिडेट बायदा थां जे जेफोन थांनो ब ठीक या तो कक खेरस ब जे जेफोन थांतुं फरसा बिनि आं परीक्षा थांका आं जुदि आं परीक्षा थांका आं लगे आमा बाबू थांमानो जेसन थानाय काहानि बायनो सु बटाम थां तामाय थां टेस्ट सेमे किन्तु आबो ओ एग्जाम पारमासनो थांगो दिरे एग्जाम पारमासन थाका जों बनो बंग कम्पिटेन्स लायदानि आबो कक सालायके ताइ चाकरि ना बाय कक सालायके बरबाय